हामबाय जों दिनाव बजों बयस स्कुलाव फैनो नाखा दाखलाय 2023 जे 12 फाइनाल रिजाल्ट माने स्पेशली विशेष खायसे जे एस स्टुडेन्ट रक अजाव बंनि रिजाल्ट आव दङ जान नुबाखा जों स्कुलनि सिमी जे प्रोजेक्टनि जे नाम्बार जामाने जों साइमानो स्कुलाव गासै साबजेक्टनि 100 मार्क खेरबो अजाव स्कुलनि तरफ फैया 20 मार्क थाङो प्रोजेक्टनि हिनिया अ प्रोजेक्टनि मार्क न एवरी टीचर वन स्टूडेंट नो बो 20 और 20 नंबर मार्क दियाफानो बो कम हनिनो बो 18 याके 19 के बन मार्क रो अजा तमनो खसं ताबो स्टूडेंट रो विशेष कर बॉयज बोजुं जरा हॉस्टल तंगाय रो बरंनि मार्क शीट माम पर नुखा बेलायखन कम के 11 10 13 अबायखिर जागनुगो फिया जागाबो 18 याके 19 थन तंगानि मार्क कम हनिनो हबन पर बर साइमानि ने तैसा स्कूलनि टीचर बाय बं साबजेक्ट टीचर फाइ कक साले फेका कक साइमान यागरो बर साइमानखा साबजेक्ट टीचर साजा जों नंग ना सु कमखे नम्बर इमान गरै जों नंग न गोबां गोबां नम्बर जा 18 19 के नंग जों नम्बर जां नंग जमाना तंग न नम्बर जों जा फिया अ नम्बर जागलि हनिया बर खादु खना जा यागलो बर टीचर जतो मिलिना बर पेपर न किसा चेक खालेका बं आगे नि पेपर न बर अर तो मनु खमाला जे पेपर तंगनि अ जे नम्बर हस तंगनि पेपर बुरो टीबीसी बुरो अ जा बर ओवरराइटिंग खाइने जब खरसरनि अ स्कुलनि नो ओवरराइटिंग खाइने अ नम्बर न कम रिविने हाइनो कासा थावगा कासा नम्बर हाइनो 13 10 11 अबाखे नम्बर रिविने किबा स्टुडेन्ट नंनि छात्र नंनि अ नम्बर नम्बर बक्स निने बुरो सबमिट खाइरिका मन बाय ताबो अ स्कुलनि हाइनो टीचर रक बेलायखेनो खादुजाक बनम बुखा तंथियां जा बं स्टुडेन्ट नं बागै नम्बर कम मन बागै तमले जों साइमानो इभेन 1 मार्क फनो बेलायखे इम्पोर्टेन्ट सिन स्टुडेन्ट नं बागै 1 मार्क नि बागै जों डिविजन मायां मानो 1 मार्क बागै जों एको एन्ट्रेन्स एग्जाम जों आसुक मायां मानो जों मेडिकल स्टुडेन्ट न कोरियान बागै मेडिकल एन्ट्रेन्स जों आसुक मायां मानो बन बागै अरसु खरसा स्टुडेन्ट बागै सिमिया और कुबुमा स्टुडेन्ट तंगो मोर देन मोर देन 15 मोर देन 15 तंगो और स्टुडेन्ट जे आमा के हेरेसमेन्ट खाजामानि ओमा एक्चुअली कासा क्राइम सी खरसा टीचर अरनि नो बो बाहाय के बन स्टुडेन्ट न साजे एंग जागैने बो जतो टिपास स्टुडेन्ट नि मार्क न कम खाइने बो बुरो साबमिट खाइमा टिबेसि बुरो ओमा एक्चुअली कासा क्राइम बो जुदि टीचर न बो तमं कासा खता टीचर नके बो बन स्टुडेन्ट न कुनसुम हाय खायाला खामो मनय बो बन टीचर नि हायनो बो बनो सस्पेंड खायनांगो तै बनो आलंगो बो हायनो जेल हायनो बन चपटा नांगो ओमा कासा क्राइम न अ क्राइम न जों जतो टिपास सर खरां दिसन नांनाय ताबो नरक आरो बिसिङा हाबैले ताम साजाका बरबाय जों बिसिङाव हेडमास्टार थांगा सालायका हेडमास्टार थां फैले सालायमानि आंखौ सफैले फैला बो थांगा गा बायथ'खौ थांनाय मानि रेसपन्स गाहाम रिया बोलाय नेग्लिजेन्स खाय दं बो अकंग अ वाइटना गाहामनाया जों फादार फाइनेन्स सब्जेक्ट टीचर कक साखा ये बो साव आनि जागा त गरे म आं शो खाय रेखा बट आं न मार्क पार्टिकुलर दिस बट 13 14 10 आम हाय फाया आवन परे बो आनि जागा त अथॉरिटी करे आबे न नुमाया जों अगेन जों हेडमास्टार थांगा हेडमास्टार टोटली इरेस्पॉन्सिबल बो टोटली जों नेग्लेक्ट खाय दं आफ्रो जों हाबका जों बो कुनो पातरिया ताबे जों साका within few days if this issue doesn't solve we'll raise this issue and this might turn into a protest we don't know about that ge bo sao जों नायने आं 2 weeks परे फादिन छबो 2 weeks परे ताम खायने admissions are already done in colleges आबो जों खाया नांगो ना ge bo sao जों दा mark increase खायबो दं रिसुं यान sao it is our matter we look into it ना we look into it नों मार्क जोंहा जे मार्क शीट इशू खायदि नों जे मार्क खायमानि मार्क रि रहमानि आरो ताम खातामनि जों नायने and we will look into the particular matter जों आसं सागा ge आबो साबो 10 days परे फायने ने ge जों आवन परे जों सागा जों 10 days परे जों next week फायने within few days जों फायने no problem solve फायने याकलै this issue will turn into protest आवन परे बसाव ठीक आसे जों नायने आं पर्सनली हैंडल खायनि छावना आमफ्राय जों बस एक्सनेस रखा बाय नेक्स्ट वेडनेसडे जों फायनि ने आबार बो नायनि छाव मेटर न ताकचर ता आसुक न फाइनल वीक नि बिसिङाव जुदि प्रब्लेम सल्विंग हांगे इशू सल्विंग हांगे जों इशू जों हाई लेवल लांनाय हामिया अबन बागै जों प्रोटेस्ट खालामनो मानतेबो हामाय जे चिनि टीचर रक जोंनो आमते के खलायरो जों जे चिनि जों जे 12 फाइनल मानि आबो जों प्रोजेक्ट नि 20 दङ तै जों राइटिं 80 दङ ओंका आबोनि बिसिङाव जोंनो रोखाबो बाक्सानो 11 रो बाक्सानो 15 रो महके मैक्सिमाम 11 रक दङ 12 रक दङ महके जागो ओंका के आबोनि बागैनो जों टीचर रक कक सालायका टीचर रक सावचिनि जे सब्जेक्ट टीचर रक जोंनो
जोङो सावन रंनो तो आं आमते खिरिया चिनि जे रुनानि जों 2020 नो रो फुल मार्क नो रो जों आमते के कम खिर माने ग्रै हिसाव ओंखायनो जों जत टिचार रक पनि कक साइनेका आम हायनो हनसाव फुल मार्क नो रो हनसाव जों ताबुक माने जों तो आम मार्क नो ताइ गिफिलिनाय मेया जों रिजाल्ट मान पाइखा फिया जों ताकबनो जे जों बनो पानिशमेन्ट रना मुचुङो ते बनो जों सस्पेन्ड खाने मुचुङो आमा हायता मोहाय ते बसु दङ चिनि क्लास 12 ताक कासानाय रंनो बो जों अमते हिनसाय दङ ब्रक नरङो आं प्रोजेक्ट पॉइंट सिरिया आमा हाय रखने बो दम कि रक रि दङ आमा हायता स्टुडेन्ट रंनो दङ गोबां दङ चिनि हस्टेल रंनो हंगकै हस्टेल रक दङ 15 आमा हाय एबब दङ ते आर्ट्स दङ कमार्स दङ ब्रक सारा गिया दङ आमा हायता बुकुं बारा no maximum bango ama haita abo to takta mun sanai abo ulo ko naibe ke bong borong ta bo bong borong na ama hairo khai dong ta